खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बडो न्यूज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे जाफुंसारनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि माखासे जेंनाफोरजों लोगोसे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव पार्मानेन्ट रेजिस्ट्रार थिसननांगौनि दाबि खालामदोंमोन एबसुआ दा बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव पार्मानेन्ट रेजिस्ट्रार थिसननो थाखाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिया रिक्रुटमेन्ट नटिस फोसावबाय नटिसनि गेजेरजों भारतनि जायखिजाया थागिबि आरो रोंगौथि गोनां बिथांमोनखौनो पार्मानेन्ट रेजिस्ट्रार पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय हांख्रायहरदों जायफोर बिथांमोना गोसो दङ बिथांमोना फैगौ 13 डिसेम्बरनि बेलासिनि 3 रिंगानि गेजेरावनो क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार अफिसाव फिसनि डिमान्ड ड्राफ्टजों लोगोसे एप्लिकेशन फर्मखौ जमा खालामहैनो नांगोन बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि पार्मानेन्ट रेजिस्ट्रार पस्टनि थाखाय जि इलिजिबल क्राइटेरिया पे स्केल जेनेरेल इन्स्ट्राक्शन एप्लिकेशन फर्म बेनि अनगायैबो माखासे डिटेल्सखौ नायनो गोसो दङब्ला बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि अफिसियेल वेबसाइट bodolanduniversity.ac.in आव थांनानै नायहैनो हागोन मोनसे दुखुनांथाव खौरां गसाइगाव जिल्ला UPPL दोलोनि अर्गानाइजिं सेक्रेटारि प्रताप सिंह बसुमतारिया लामानि हरखाब जाब्रबथायाव जिउ खोमानो गोनां जाबाय रिपर्टनि बायदिब्ला गसाइगाव महकुमानि सिमलटापु पुलिस थानानि सिङाव थानाय 31 नं राजालामायाव गंसे AP 07 TH 3479 नंनि ट्राक आरो AS 16G 4605 नंनि बाइकनि गेजेराव सौग्रावलायनाय जादों बेयावनो बे जाथाया जानानै थांदों प्रताप सिंह बसुमतारिया माखासे खामानिखौ लानानै बाइकजों न'निफ्राय गसाइगाव फारसे फैगासिनो दंमोन बेयावनो एक्सिडेन्ट जानानै बिथां प्रताप सिंह बसुमतारिया ट्राकनि साखानि सिङाव हाबहैदों आरो बिथाङा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों जाथाय जानाय लोगो लोगोनो जाथाय थिलियाव सिमलटापु पुलिसा नुजाथिहैदों आरो ट्राक सालायग्राखौबो हमनानै दोनदों मख'नो गोनांदि प्रताप सिंह बसुमतारिया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं गलादाङि गामिनि थागिबिमोन बिथांनि हरखाब जिउ गोमानायखौ लानानै बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथां आरो मिरु UPPLनि वार्किं प्रेसिडेन्ट रोनगोरा नार्जारि बिथांमोनहा गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों प्रताप सिंह बसुमतारिनि जिउ खहा जानायनि अनगायैबो गुबुन मोनसे जाथायजों सासे बर' सुबुंनि जिउ खहा क'क्राझार जिल्लानि सालाकाथि 2 नं मुराबारि गामियाव मैदेरनि गाग्लोबनायजों बेरलां बसुमतारि मुंनि सुबुंनि जिउ खहा जादों फोरमायथिनाय बायदिब्ला मानै मैदेरा आदार नागिरनानै 2 नं मुराबारि गामिसिम सौफैदोंमोन बेयावनो बैसो जानाय बेरलां बसुमतारिखौ मैदेरा गाग्लोबदों हाग्रा बिफाननि मावख'गिरिया फोरमायथिनाय बायदिब्ला बे मैदेर मानैखौ सानसे सिगां गसाइगावनि हाब्रु बिलावसो नुनो मोननाय जादोंमोन आदार नागिरै नागिरै नङाब्ला लामा आन्दायनानै सालाकाथि 2 नं मुराबारियाव सौफैदों जानो हागौ होननानै फोरमायथियो बिथांमोनहा लोगोसे फोरमायथिबावदों दि मैदेरा बेरलां बसुमतारिखौ गिबियाव गाग्लोबनानै जोखोम खालामग्रोदों उनाव देहा फाहामसालियाव लानानै थांनायाव बिथांखौ थैबाय होननानै फोसावदों हाग्रा बिफाननिफ्राय बिथांनि न'खरनो जि अनसुंथाइ होनांगौ बेनि थाखाय राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा लोगोसे जाहाथे मैदेरा फिन सोरनिबा खहा खालामबावनो खाबु मोनबावा बेनि थाखाय हाग्रा बिफान आरो क'क्राझार जिल्ला पुलिसा हरसिम नोजोर होगोन जुदि बेनि उनावबो मैदेरा गिदिंलांफिनाब्ला थाल गैयै खालामनानै हाग्रायाव हगारहैनाय जागोन होननानै फोरमायथियो जाय समाव आसाम सोरखारा रायजोआव जाख्ल'नाय गैयै खालामनो थाखाय दालालफोरखौ फोजोबस्रांनायनि थांखि लादों बे समाव दिनेश बर' मुंनि सासे दालाला 1 लाख रां दाबि खालामनाया सोराङाव फैदों जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला गरेस्वरनि गंसे धाबायाव सोलिनाय सेंग्रा सिख्लानि मोनसे गाज्रि भिडिअआ ससियेल मिडियायाव भाइराल जादोंमोन बे केसखौ लानानैनो धाबानि बिगोमा मुकुट दासनि हेंथायै केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन आरो थांनाय 19 नभेम्बराव बिथांखौ एरेस्ट खालामनायबो जादोंमोन बेनि उनाव धाबानि बिगोमा मुकुट दासनि हेंथायै पुलिस थानायाव होनाय केसखौ खोमोरनो थाखाय माखासे सान सिगांनिफ्रायनो पुलिस थानानि जानानै दिनेश बर'आ मुकुट दासनाव फन हरनानै सावरायलायबाय थादोंमोन होननानै फोरमायथिदों मुकुट दासनि बिसिया आरो केसखौ खोमोरनो थाखाय पुलिस थानानि जानानै दिनेश बर'आ 1 लाख रां दाबि खालामदोंमोन उनाव खम खालामनो थाखाय खावलायनायाव पुलिस थानायाव सावरायनानै 60,000 जासिगोन होननानैबो दिनेश बर'आ फोरमायथिहरदोंमोन होननानै बुंथियो मुकुट दासनि बिसिया नाथाय 60,000 रांखौबो पुलिस थानायाव हैनो हायैलाय दा पुलिसफोरा मुकुट दासखौ एरेस्ट खालामफिनबाय होननानैबो फोरमायथियो
लोगोसे फोरमायथिबावदों दि दिनेश बर'आ पुलिस थानायाव थांलाय फैलाय आरो पुलिसजों मोजां सोमोन्दो दं होननानै। बिनि अनगायैबो गाज्रि भिडिअ भाइरेल जानायनि सायाव बिथाङा फोरमायथिदों दि बे केसआव धाबानि बिगोमानि जेबो आखाइ गैया। जायफोरा बेबायदि खामानि मावफैदों बिथांमोनखौ गुबुनफोर बायदियैनो कास्टमार हिसाबैसो बाहायनाय जादोंमोन होननानै फोरमायथियो बिथाङा। आसाम पुलिसनि एबि आरो इउबि आनजादाव बिटिआरनि बायजोनि बर'फोराबो बर' रावजों लिरनो मोननो हागौ। मख'नो गोनांदि आसाम पुलिसनि एबि आरो इउबि आनजादाव बिटिआरनि मोनब्रै जिल्लानि बिजाथिफोराल' बर' रावजों आनजादखौ लिरनो मोनगोन होननानै नटिस जि फोसावनाय जादोंमोन। बेनि सायाव BKWASC बड' कचारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि जायनाखि बर' रावा भारतनि संबिजिताव गनायथि मोनखानाय आरो 80 फारियाव हाबखानाय। बेनि अनगायैबो गासैबो आसामावनो बर' बिजोंनि फरायसालिफोर दङ आरो बिटिआरनि बायजोआव बर' सुबुंफोरा बिटिआरनिख्रुइ बांसिन दङ होनोब्लाबो गोरोन्थि जानाय नङा। बेनिखायनो आसाम पुलिसनि एबि आरो इउबिनिफ्राय ओंखारनाय बे नटिसखौ मोननाय लोगो लोगोनो बेनि सायाव रोखा जानो थाखाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिखौ कन्टेक्ट खालामदोंमोन आरो कन्टेक्ट खालामनानै मोनैलाय BKWACनि सोलोंथाइ बिफाननि EM अनिल बसुमतारी आरो मासिगिरि गाम्बारि मुसाहारि बिथांमोनखौ बिस्वजित दैमारि बिथांनिसिम थिनहरदोंमोन। गोनांथिखौ लानानै बिस्वजित दैमारिया माखासे गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों सावरायलायनायनि उनाव फोरमायथिदों दि बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोराबो आसाम पुलिसनि एबि आरो इउबि आनजादाव बर' रावजों लिरनो मोनगोन। सिगाङाव जि नटिस फोसावदोंमोन बेखौ फिन फोसावफिनगोन। बेनि अनगायैबो बेनि सायाव BKWACनि बिथांमोनखौ लाफानानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माजोंबो सावरायनो थाखाय बिस्वजित दैमारिया लेंहरदों होननानै फोरमायथिदों मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि साननाया बेबायदि नङाबो जानो हागौ। नाथाय माखासे अफिसारफोरा मिथिखानानैबो बर' रावजों गेलेनो नागिरो। बर' रावखौ लानानै बर'फोरा गोलाव सम सोमावसारबोबाय आरो बर' रावखौ लानानैनो आलादा बड'लेण्ड दाबि खालामनायसिम सौफैदों। बेयाव सोरबा बर' रावजों गेलेनो नागिरबावोब्ला फिन सोमावसारफिननो गोनां जागोन होननानै बुंथियो मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा। बिनि अनगायैबो 4 लेंगुवेज फर्मुलानि गेजेरजों बर' बिजोंनि फरायसालिफोराव एसामिस रावखौ कम्पालसारि खालामनो नाजानायनि सायाव बिथाङा बुंथिदों दि बेनि थाखाय जोंनि गासैबो माहारियारि आफाद एबसु, बर' थुनलाइ आफाद, बर'नि माहारियारि आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, आइजो अनसाय आफाद गासैबो सांग्रां जानो नांगोन। जायनाखि एसामिस रावा संबिजिताव गनायथि मोनखानाय आरो 80 फारियाव हाबखानाय, थिग बर' रावाबो बेबायदिनो संबिजिताव गनायथि मोननाय आरो 80 फारियाव हाबखानाय। बर' आरो एसामिसनि गेजेराव समान स्टेटास दङ। बेनिखायनो बर'फोरनि सायाव गुबुन राव जाबसिननो नागिरोब्ला बेखौ माब्लाबाबो गनायनाय जानाय नङा होननानै बुंथियो बिथाङा। गुवाहाटी पुलिसा 3 नंखाय साख्रि होग्राफोरखौ एरेस्ट खालामनो हादों। 3 नंखाय साख्रि होग्रा दुथांफोरा गुवाहाटीनि गंसे हटेलाव 42 बिजाथिफोरखौ लेंहरनानै नंखाय इन्टारभिउ लानायखौ खौरां मोननानै गुवाहाटी पुलिसा सिग्रोमहैदोंमोन। बेयावनो 3 नंखाय साख्रि होग्रा दुथांफोरखौ हमनो हादों। गुवाहाटी पुलिसनि जइन्ट कमिशनार पार्थ सारथि महन्त बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला 3 दुथांफोरनि मादाव त्रिलोक्य सैकिया मुंनि मास्टार माइन्डआ गावखौ सोरखारनि गोजौ थाखोनि अफिसियेल होननानै सिनायथि होदोंमोन आरो आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टआव सोरनोबा सुपारभाइजार, सोरनोबा हेल्पार बेबायदिनो गुबुन गुबुन थाखोनि साख्रि होनायनि मुङाव 42 बिजाथिफोरखौ लेंहरनानै नंखायै इन्टारभिउ लागासिनो दंमोन। माखासे नंखाय एपइन्टमेन्ट लेटारबो गथायनाय जाबायमोन आरो सार्भिस शीटबो बानायगासिनो दंमोन। फोरमायथिनाय बायदिबा दुथांफोरा बिजाथिफोरनो साख्रिनि लुबैथि होनानै सोरनिफ्रायबा 25,000, सोरनिफ्रायबा 50,000, सोरनिफ्रायबा 1 लाख बेबायदियैनो 3 लाख रांसिमबो लानो नाजादोंमोन दुथांफोरा। 42खौ बेबायदि थगायनायनि सिगांबो 100 सुबुंफोरखौ साख्रि होनानै बेबायदिनो थगायनानै रां जाखांबायमोन दुथांफोरा। दा पुलिसनि आखायाव हमजाबाय। बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा उदालगुरियाव आबादारिफोरनि जौगानायनि खामानिखौ लानानै आबादारिफोरजों सावरायहैदों। लोगोसे बिथाङा मोनसे समनि NDBफोर थाग्रा साबखाथि केम्पआवबो दावबायहैदों। साबखाथि केम्पआव दावबायनानै गोजोननाय मोननायखौ फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। बिथाङा फोरमायथिदों दि मोनसे समाव NDBफोरा बे केम्पआव रागाजों गुलि बारुदजों थायोमोन। नाथाय दा बे केम्पआव सि दाग्रा खथा दङ, सिलाइ मेसिन दङ, बेरेमोदै बुथुमनायनि खामानि जागासिनो दङ, बेसर आबाद, अमा फार्म बायदि दङ आरो बेफोर गासैबो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि थाखायनो जादों होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावदों दि जायनाखि जोंनि जायगायाव एसेबां बुरजा सोरखारि साख्रि गैया,
इन्डास्ट्रि गैया बेनिखायनो आबाद आरो सि दानाय इन्डास्ट्रिनि सायावनो गोसो होनो नांगोन। बेनि अनगायैबो लकडाउननि थाखाय अदालगुरियाव गोबां थरमुस फिथाइखौ नस्थ' खालामनो गोनां जादोंमोन जाहाथे बे आबादखौ गुबुन जायगा जेरै दिल्ली बेफोरबायदियाव दैथायहरनो हायो। बेनि थाखाय किसान रेलनि अफिसियेलजोंबो सावरायनाया जादों जाहाथे मोनसे मोननै रेलनि दाब्बाखौ अदालगुरिसिमबो दैथायहरो। मोनसे मोननै दाब्बायाव जेसेबां नांगौ बेखौ हरनो हायोब्ला जोंनिफ्रायबो आबाद जेरै थरमुस ड्रागन फ्रुट बेफोरखौ दैथायहरनो हागोन आरो रां आरजिनो हागोन आरो बेनि थाखाय सोरखारा थुलुंगा होनो नांगोन होननानैबो बुंथिबावो प्रमद बर' बिथाङा। गासै भारतनि मादाव आसामनि स्टेट पुलिस पार्सनेलनि हेंथायैनो बांसिनै केस रेजिस्टार जादों। नेशनेल क्राइम रेकर्डस ब्युर' NCRBआ मोनसे रिपर्ट दिहुनदों। रिपर्टनि बायदिब्ला भारतनि गासैबो रायजोफोरजों लोगोसे इउनियन टेरिटरिफोरनि मादाव आसामावनो आसाम पुलिसनि हेंथायै बांसिनै केस रेजिस्टार जादों। NCRBनि रिपर्टनि बायदिब्ला 2020 मायथाइयाव आसामाव गासै 4720 केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो बे 4720नि मादाव आसामनि स्टेट पुलिस पार्सनेलफोरनि हेंथायैनो 2179 केस रेजिस्टार खालामनाय जादों। अदेबानि पुलिसनि हेंथायै केस रेजिस्टार खालामनाया सरासनस्रा दायगोनां सुबुंफोरनि हेंथायै केस रेजिस्टार खालामनायजोंनो समानफ्राम। आसाम पुलिसनि हेंथायै 2179 केस रेजिस्टार जानायनि मादाव 3 केसआव चार्जशिट फाइल खालामनाय जादों आरो 4 आसाम पुलिसखौ एरेस्ट खालामनाय जादों। आसामनि अनगायै नर्थ इस्टआव जेसेबां रायजोफोर दङ जेरै अरुणाचल प्रदेशआव 244 पुलिसनि हेंथा केस रेजिस्टार खालामनाया जादों। मणिपुराव 10, त्रिपुरायाव 7, नागालेण्डआव 3, मेघालयआव 2। नाथाय जोंनि आसामाव पुलिसनि हेंथायैनो 2179 केस रेजिस्टार खालामनाय जादों। मख'नो गोनांदि NCRBआ 2020 मायथाइनि सायाव रिपर्ट दिहुननाय बायदिब्ला आसामनि अनगायै भारतनि मोनसेबो रायजो आरो इउनियन टेरिटरिफोरावबो 1000बो पुलिसनि हेंथायै केस रेजिस्टार खालामनाय जायाखै। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।